मरने के लिए क्यों आना चाहिए हाँ ब्रो आजा आजा वेट करेंगे तेरा कहाँ से ब्रो भाई? वेट हेलो करेंगे आजा हे बेखौ बामुखि बेखौ हेलो बै रिकल एनिमि दं आरो बेयाव आं थैनायाव एनिमि दं हेलो ब्रो कहाँ बेखौ से? बाम नांगौ I'm recalling a teammate. हेलो आं थैनाय जायगायाव दं एनिमि हेलो नुब्री नुब्रा हेलो नुब्रा मारो तो फिर बता रहा हूँ मारो हेलो नुब्रा उल्लू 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 नुब्रा उल्लू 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 ओ मेरी नुल्लू उल्लू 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 हेलो नुब्रा हेलो नुल्लू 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 एक बंदा रिकॉल नुल्लू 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 Lulu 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 अब एक lulu हमारी कॉल पे जा एक हमारी कॉल पे जा जल्दी जा एक हमारी कॉल पे गाव बोथोरा माबा लुदु चुनबाय थाबाय आइसिआव दङ Hah? साला लुलु बुचल नै ini bisa लाखिबाय बिलाय साब्रैखा बेखौथ' गखाला एबार लुलु होननाया Recall orang Waduh. Watch out बै अन्थायाव दङ Watch out अन्थायाव Mark the location जारामरावबो साब्रै फैखाबाय जों साथावहाय जामावथार बेयावनो दलल' थाथार एसेयाव बै अन्थायाव दङ बे अन्थायाव राइट अन्थायाव बे नङा Ayo Bibu tadi recall kan naik dulu bala. ताराखौनो बेयावनो दङ बे अन्थायाव गावबाथाय बाम जाखाबाय सानखादो थैबाथाय बाम जाखाबाय Ang udah exit kan kena. Watch out उन्दुना दङ Watch out नम्बर खोनागासिनो उन्दुना दं गाव सिखारथारगोन नै सिखारा बेना Ang tuh karam atuh, ang tuh tapi tagan jono. आया सिखारखाया नामा Ang bongkar kena. mau bawang tuh kan mau bawa sama kaki थाबाय था जाना मार बोलिया Kenapa aku gak play ओरै फैबाय आंनिजों फैबाय Watch out थांबाय फैदो नाम्बार फैदो थांबाय हरै थांबाय नै आरो दस्रा थाबावगोन थांबाय 20 लासोल'सो मोनो बिसोरनि रिकलजोंसो थांदों पुलिसनिफ्राय बे गारिखौ लाना खारदोरा नोंबो रिकलजों दावलांबायमोन ओरै नङालै रिकलजों आगदाजों राइट ओरै थांबाय Rokari langsung ah. आंनासो लुदा इमान मोजां जाबाय लस जानाम्राव ini बिदों बेबो खारनो हाला एकदम जम Stupid. Kali ya apa yang gila? Piulan gila. एबार नोंल'सै नै come on Nusura recall dong ada matu. नैबेयाव दाखां नैबेयाव एनिमि दङ बेयाव Bay các khu bay được साथाम दंमोन ना बेयाव có cùng bay दानि गावखौ नामाखै सासेल'सो मोनदां ला 2 नाम्बार ना किस्मादानो पुता बे लेबावनो थांबानो जायोमोन ना बेयाव एनिमि थागोनदां off rồi एनिमि Ayo, दं Mahal kau bunda lah. बे हाजोआव थांदों बे हाजोआव थां हाजोआव ए बै दहाय जों मा बामनायखौ नाम नायनांगौ लास्टसिम जमथारगोन दे बिसोरना जा मोजाङै गारिखौ साइडआव दोन मोजां खिनांगौ नोंसोर Yes. I'm recalling a teammate Thanks
Tapi dia nak beda mesej tu nak. Ama damage tu dan yang ke. Maka aku mendukung kita kan orang gilik emo. Ila gari Alemani. Ayo sebenarnya kacau dong. Aduh, gusuk. Ani gusuk dengar. Gusuk. Watch out! Terus nak orang beda. Gusuk dengar. Mazin karang kau anda na. Ini tahu lah. Garis kalau kaya pas lekat mana orang. Kaya juga garis terbawa. Ani jam. Pulang pada. Chalo, gear लगाओ. Sigaur. Sigaur. No. Ang pasif eh. Hiling tenaga. Tunggu. Green stone ba? 이거 나 없어. Hatches. Level. 왠지. Oh yes. Nah, gila dana. Tahu. Hilong. Iya. Iya, Pak. Saya tanda kali ini. Mencedeng no. Isi aja udah ini ya. Jadi no. Ayah itu gorib game na. Ila ni mencem no benga. Yang udah ini ya, yang jenawat. Semua buku apa nih? Ayo dong makanan ko. Shit, beli kunci ya. Ayo dong. Ini Yung dong. Watch out! Ayah, ini pernah itu kalau naik bisnis man, kau bisnis. Kita untuk punya kawan. Ini ada juga. Apaya kadile.